लोगोफोर बे भिडिअ नोंथांमोननो साख्रिनि आपडेट लाना फैदों आङो बावैसो हगारदों लेटेस्ट बे जाहैबाय BRO रिक्रुटमेन्ट 2019 गोबां पस्ट दङ ड्राइभार इलेक्ट्रिशियान मेकानिक्स कुक जोबोद क्लास 10 लेभेलनिनो गोरलैथार बयबो एप्लाइ खालामनो हागोन टटेल 778 पस्ट दङ दा BRO नि ओंथिया मा BRO आ मा बेखौ बाहाय नुनो मोनगोन नोंथांमोनहा BRO आ जाहैबाय बर्डार रोड अर्गेनाइजेसन लास्ट डेटआ जाहैबाय जोबोद गोजानाव दंहैयो 02/08/2019 आगस्ट जाहैगोन बेयो आगस्टनि 2 तारिखसिम लास्ट डेटआ बे जाहैबाय बर्डार रोड अर्गेनाइजेसननिफ्राय गासै 778 भेकेन्सिमोन नोंथांमोनहा नायलांगोन फारि फारि नुनो मोनगोन फार्स्टआव दङ ड्राइभार मेकानिकेल ट्रान्सपर्ट बे जाहैबाय ड्राइभाराव दङ ड्राइभारनि नोंथांमोना नुनो मोनगोन बाहाय गासै आनरिजार्भआव 158 OBC आव 104 EWS आव जाबाय 38 SC आव 58 ST आव 29 दङ जोंनि ST नि थाखाय 29 दङ टटेल 388 पस्ट दङ खालि बे ड्राइभार मेकानिकेलनि थाखायल' बेनिफ्राय एडुकेसन क्वालिफिकेसनाव दङ मेट्रिकुलेसन होनदों मेट्रिक पास जाबानो जायो होनदों बेनिफ्राय मा थानांगोन नों प्रसेसिं ए हेभि मटर भेहिकल्स गारि गिदिर सालायनो हानायनि लाइसेन्स थानांगोन बेखौ होनाय जादों बेनिफ्राय ओरैजाय मोनसे दङ लेभेल 2 पे लेभेल माने मा फैसा बेथन बे जाहैबाय 19,900 निफ्राय 44,400 सिम जागोन होनदों बेनिफ्राय बैसोनि सिमा दङ 18 निफ्राय 27 सिमल' जानांगोन होनदों बेनिफ्राय नेक्स्ट जाहैबाय इलेक्ट्रिशियानाव जाहैबाय 101 पस्ट दङ आनरिजार्भ 42 OBC 27 EWS 10 SC 15 ST नि थाखाय 7 ल' दङ बेबो क्वालिफिकेसना मेट्रिक पास जाबानो जायो बेनिफ्रायबो अट' इलेक्ट्रिशियान फ्रम इन्डास्ट्रियेल ट्रेनिं इनस्टिट्युटनिफ्राय सार्टिफिकेट थानाय जानांगोन होनदों इलेक्ट्रिशियाननि थाखाय बे मोनसे थांबावबाय नेक्स्ट थार्डआव जाहैबाय बेनि बेथन दङ बेनि बेथनखौ खिन्थानो बावदों बे जाहैबाय 19,900 44,400 बे एखे एजआबो एखे 18 निफ्राय 27 इयार्ससिम बेनिफ्राय भेहिकेल मेकानिक दङ भेहिकेल मेकानिकआव दङ 92 ल' पस्ट गुबुनखौ नोंथांमोना नायना लानो हागोन ST नि थाखाय 6 ल' दङ एडुकेसन क्वालिफिकेसना बेबो मेट्रिक प्रसेसिं सार्टिफिकेट अफ मेकानिक्स इन मटर भेहिकल्सनि दङ डिजेलनि नङाबा हिट इन्जिननि दङ बेखौ जायफोरा लादों बिथांमोना मिथिखागोन बे सार्टिफिकेटआबो थाफानांगोन होननानै बुंनाय जादों बेनि थाखाय आरोबाव नायनो मोनगोन नोंथांमोना बाहाय पेमेन्टआ फेया एखे फैसाया एखे टटेल नैबाय दङ 19,900 निफ्राय 44,400 सिम एजआबो एखे 18 निफ्राय 27 सिम बेनिफ्राय मोनसे दंबावो बे जाहैबाय माल्टि स्किल वार्कार कुक संनाय खावनायनि बे जाहैबाय 197 पस्ट दङ ST नि थाखाय 14 दङ इजिथार बयबो एप्लाइ खालाम मोननायनि चान्स दङ बे जाहैबाय जोबोद गोरलैसिन मेट्रिकुलेसन एबा मेट्रिक पास जाबानो जायो होनदों प्रफिसियेन्सि टेस्ट इन द ट्रेड अफ कन्डाक्टेड बाय बर्डार रोड्स अर्गेनाइजेसनजों जानाखि इन्टारभिउ लानाय सम बाहाय जेरैखि जाया जा सोङो बेफोराव पास जानांगोन बाहाय दङ फिजिकेल टेस्ट दंबावो शुड मिट फिजिकेल एन्ड मेडिकेल स्टेन्डार्ड मेडिकेलनिबो दं बेयावबो लागोन कुकनि नालाय कुकनि ट्रेनिं लागोन इन्टारभिउ लागोन बेनिफ्राय बेनिया बेथना एसे खम 18,000 निफ्राय 39,900 सिम एजआ एके 18 निफ्राय 25 इयार्ससिम बेनिफ्राय नोंथांमोना बाहाय नुनो मोनगोन एप्लिकेसन फिस दङ 50 थाखा ST आरो SC फोरनि थाखाय फैसा नाङा ST आरो ST आ फैसा होनाङा बाहाय दङ गुबुनफोरनि थाखाय 50 रुपिस दंनि माबा दाननांगोन पेमेन्ट होनांगोन होनदों एप्लिकेसनाव एप्लाइ खालामनायाव हाउ टु एप्लाइ दङ हाउ टु एप्लाइआव नोंथांमोना बाहाय फरायबा नुनो मोनबाय फारि फारि आरो नङाबा लास्टआव नैबाय दङ एप्लिकेसन फर्म दङ बाहाय क्लिक हियार दङ बे क्लिक हियाराव थुबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो एडभार्टाइजमेन्टनि सोमोन्दै गावदिक्सटा नोंथांमोना नायबावनोबा नैबे क्लिक हियाराव नायबानो जागोन क्लिक हियार दा खोथाया जाहैबाय बे साख्रिखौ बबेयाव हाबनानै मोन्दों नोंथांमोनहा बेखौ गोनो गोथो जादोंबा नोंथांमोना नायना लानो हागोन फ्राय नुबाय थाखायो बे जाहैबाय नैबे assamcareer.com बाव फैनाय जायो assamcareer.com बाहाय गासिबो मोननाय जायो बे assamcareer.com आव हाबनानै नोंथांमोना बे पेजखौ मोनगोन पेजखौ मोननायनि उनावहाय नोंथांमोना बेयाव हाबै हाबनानै
नैबे जोबथारनायनि फरायजोबनानै जोबथारनायनि एप्लिकेसन फर्म बाव क्लिक हियाराव होबानो जाबाय। बेयाव थांनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोनगोन हाउ टु एप्लाइखौ लोगो लोगो नोंथांमोना फिलआप खालामनानै एप्लाइ खालामनो हानाय जागोन। अब्ला लोगोफोर नोंथांमोना माबायदि मोनदों भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम, शेयार खालामना हो जाहाथे बयबो एप्लाइ खालामनो हानाय जायो। लोगोफोर गोजोन्थों।